आरोना आंनाथ' नाइट डिउटिमोन दायो सोलिबाय नै विजयनगर नुफैलायबाय थायो दा कोनটো जायगा जामु देखो लाबे जायगाथ' कि जाम सिंग्रा बक सिंग्रा थांगोन जों दायो नै मेजानबो ओंखारबाय आरोना जागोनलै नै दा दायो विजयनगर हाबलायबाय विजयनगर थांगासिनो विजयनगर हाबगासिनो दायो माहायबा सासे लोगोना सोलागासिनो आरोना सासे लोगो होननानै लोगो हाबफाना बेरायनो आंनाथ' नाइट डिउटिसो नालाय दानो मोनाबो जायो आंनिया ओमफ्राय सानावथ' गैया दा नायदो नै विजयनगराव माबायदि बिहिर जायोलाय बिराद बिहिर जाखायो आरोना माराथ्र बिहिर जायो विजयनगर टाउन मोनबाय आरोना माबायदि बिहिर जायो दिनै एसेबां बिहिर गैया आरोना दायो जों थांबाय थादों सिंग्रा दायो जों विजयनगर मोनजेनबाय नै আজি ইমান ভিৰ হোৱা নাই ন আজি গাড়ী নাই আজি ইমান ভিৰ নাই মানে দিনে বাरा ভিৰ जायाखै आरोना सानडेखाय सानडेआव माने एसेबां ভিৰ जाया dukkanफ्रा ट्राफिक जाम जादों आरोना बेयाव फिसा थिनालि दं नालाय जोंहा आबौआ दे मोजां नायदो बारा रेडि जानांजोबो হ'লেও অলপ ভিৰ আছে ৰ माने एसे भिरानो आरोना देवबारबाबो सानडेबाबो ओमफ्रायथ' बेलेग दिनावथ' बिराद भिर जायो बिराद भिर जादों आरोना दायो नै दसेया लासै लासै सालायनांगौ अब्ला नायलांबाय थादो नोंथांमोना लोगोफोर आं भिडिअखौ नोंथांमोननो खोन्थालांगासिनो दङ जायगासिम मालाबा थांगोन आरोना बबेयाव माबायदि मा माल गारिगोन आं नोंथांमोननो खोन्थागासिनो दं नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम अब्लासो मिथिगोन गारि फिसा लाइन जाना दं नै जाम आरोना ट्राफिक जामाव बेयाव पेट्रल पाम्प विजयनगर टाउनाव मोनसे पेट्रल पाम्प दं बेयाव बिया जाबाय आरो बिया जोंहा हटेल मोनबाय मोनसे हटेल हाबनानै लामा हटेल जों बेयाव हाबो आरोना जों बेयाव ओंखाम जायो आरोना ओंखाम जायो नायदो नै लोगोफोर जिपिएस थालाया माबायदि ना जिपिएस लग आरोना नै बेखौ मालिकआसो खेवनो हायो ड्राइभारफ्रा खेवनो हाया जाहैबाय नै कम्पानि गिदिरफ्राव कन्टेनारफ्राव थायो आरोना नै बे साबि गैया बुस्थुआ स्पिड ब्रेकारा बिराद डिस्टार्ब बा स्पिड ब्रेकार मोनसे मोनबाथाय गारि जाम लोगो मोनखाथारगोन आरोना ओमफ्राय दायो रेल गेट मोनबाय आरोना आं खोन्थागासिनो दङ दा दायो ग्रिस मोनबाय आरोना सिंजों माने
ट्रेना बारो रेल गेट होननांसिगोन बेखौबो थांबाय थादों जामानो माथो दिनै सानदेबाबो बिराद जाम जादों आरो गायजोबनाव दं आरोना नै रेल लामा साइडखौ मोनबाय आरोना नै आरो थांबाय कामाख्या थांबाय रङिया जंसन जायखौ जों दायो ब्रिज साजों दङ ट्रेन लामा आरोना इयो ओमफ्राय गाहायाव न'खौ दंलाबायो नै माबायदि नुनायगोन समायना रमायना न' दंलाबायो ओमफ्राय दा जोंहा दायो फुरा गारिया एसे जाम जाना दं आरोना ओरैबो न' दंलाबायो नै बेयाव मोनसे बजार जादों आरोना कुकुरमारानो बे जायगानि नामा कुकुरमारानो नै आंथ' मोजां मिथियामोन नालाय दिनै मोजां मिथिबाय आरोना दा बिथाङा खोन्थाबायनो कुकुरमारानो जायगाया नायदो नै कुकुरमाराबो एसे जासाबोनलाय फुजा सोलिदों आरोना बेयाव कुकुरमारा बजार होननाय बेयो कुकुरमारा बजार होननाय ओइ हाबनांगौ बाजाराव लांबाय आरोना मा जादों जुलिया बिराद डिस्टार्ब खालामो आरोना अट' फिसाफ्रा एकदम मा होनगोन ओरैनो दैखा जों आरो इमारजेन्सि थांनांसिगौ दायो सयगाव मोनफैबाय आरोना नै बा माबायदि बेरायना सयगाव नै फुरा नाहरदो नै फुरा भिर आरोना लाइन फुरा जामानो जाम आरोना नै बेयाव अभार ब्रिज जादों जोंहा नै जोंनि मालिकनिनो खामानिया ओमफ्राय दाबो साक्सेस जायाखै आरोना जाबाय थादों खामानिया दायो नै এই ब्रिजफोरखौ थिखोथ'वाखै दाबो ओरैनो बे ब्रिजखौ माने बनायना दोनखाबाय ओमफ्राय ओइ खुन्थिया गोजौआव थिखोगोन आरोना बे गोजौ मोननायाव थिखोगोन गोलाव गोलावखौ फुरा नायदो नै माबायदि नारसेबलायनाय जादों आरोना बादा बायदि गावजों गाव लामाया फिसा सानो एक लाइननिल' लामा 2 लाइन जानानै थांदों नै बिराद डेन्जारसो जोंहा खामानि सोलिबाय थादों हनै ओरै जोंहा मालिकनिनो नायदो दासो एसे गेवबाय लामाया ओमफ्राय दा बेसेबां अभारटेक खालामनायदों नालाय माने ब्रिजआ जाहांबाय आरोना अभार ब्रिज बेजों माने गोजौजों 4 लाइन जागोन आरोना ओमफ्राय बेजोंनो बिदिनो थागोन नै बे लामायाबो रिपेयारिं जागोन मोजांसिन जागोन आरोना जोंहा बेयावबो नै मालिकनि खामानिया ओमफ्रायथ' सयगावआव बिराद भिर आरोना नै सयगाव नायदो माबायदि सयगावआव माबायदि भिर जायो मानसिफ्रा क'क्राझार भिरखा आरोना नै जेरावबोथ' लामायाबो फिसा जाबायना जोंना बेयाव ब्रिजनि खामानि जादों मालिकनिया मा नायदो नै माबायदि गारिफ्रा भिरानो लाबाय आरोना फुरा बाजारावनो दिनै ओमफ्रायथ' जोंहा बिराद भिरनो बाब फुरा लाइन आरोना सयगावआव लोगोफोर सयगावआव फुरा भिर नै मा होनबावगोन गोसाबो सलायनो हाया मानोबो हाया ओंखाम उखैनायबो जाला आरोना बेराफारसे ओइ जायगाखौ मोनैबासो ओंखाम जानो सानदों जोंहा ट्राफिक सारा बिराद गोलाव दं नांजाथाव सुबिदा दासो जोबखाबाय आरोना लोगोफोरनाय फुरा लाइन एबारसो गारिखौ एसे स्पिड सालायनो हासिगोन आरोना दायो जोबथ'बाय अब्ला नायलांदो लोगोफोर जों बबे जायगासिम थांगासिनो दङ नोंनो दहाय खोन्थाखाबाय जों मोनसे
मोनसे जायगायाव थांनायखौ जेनेबा मा जायगा होनोमोनथाय बावबाय आं मोनसे एखे जायगा आसले सुखिनिया ना हा सिंग्राखौ खोन्थासिगोन एबार आं लोगोफोरनो एसे मोनसिगोन आरो ना बारा गोबाव गैला नायलांबाय थादों होमबा साल बागान मोनगोन आरो ना लोगोफोरनो साल बागान ओमफ्राय आरो ना नै थांबा गवालपारा लाइन आरो ना लोगोफोर दासो मोनफैबाय आरो ना लोगोफोर नै जोंहा दासो ओंखारबाय आं नै जायगाखौ मोनफैबाय खोन्थानोसै आरो ना आं नै खामानि सोलिबाय थादों नै बिदि थाव सालायनायखौ आरो ना नै थाव टेंकारा नै बिराद लाइन खामानि सोलिबाय थादों आरो ना नै हाग्राफ्रा सारदों नै ओइ जोंहा नै खामानि सोलिबाय आरो ना नै बेयाव सफैबाय नै दायो नायदो नै फुरा लाइनाव दं जोंहा गारिफ्रा नै जोंहा बिदि आरो ना फेभार होनो बेखौ फेभार बिदि जायो आरो ना नै गारिया बिदि लंखबाय नै सिस्टेमा नायदो नै दायो माने मेन रड जाबाय आरो ना दिनै मेन रड गायो बे बुस्थुआ डेन्जार आरो ना नै